Welcome back to my Bidaboti दैमारि ब्लग चेनेल Bidaboti दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बैसागो बोथोरनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरो गासैखौबो बैसागो मोसानाय सिखायगासिनो नै जोंना रिहार्सेल सोलिगासिनो बाथौ मन्दिरा ओरैहाय दङ ओमफ्राय फारसेखैजा ओरै दैमा दङ ओरैहाय सिगांनि गेट फुराना लावथि दैमा बायदि रिहार्सेल सोलिदो बैसागो आजां गाजांनै लागावथारसिगोन जोंनाव बाक्सायाव बैसागोआ सप्तासे जायो गासै मोजांथार आरो मोसौ थुखैनायाबो दिग्ल'लथिजोंसो थुखैयो एक्चुअलि गोदान सिखायनायानो एसेबां रोंदों आरो सिखायबाय थाबाथ' मेल्ला बिराद मोजांथ' बेफोरबायदि बरिया जादों बरिया जादों बरिया नै बाजैया बरिया जादों एक्चुअलि आंना केमेरा स्टेन्डआ एसे गाज्रि जादों बैनियाव लामायाव बरियानदो लाइक शेयर कमेन्ट गासै गुडलाजोबना हो नुवाखै बैसागो बोथोराव मोसाग्राया मानसिया बेसेबां आजां गाजां जादों बरिया जादों हो र' आं माबानो